Hello everyone, good morning. Nay आंना दासो सिखारदो बिसिनानिफ्रायनो सिखाराखै उथिनोसै आरोना फुंनि खामानि फुंनि ब्लग फुङाव मा मावा बेखौ दिन्थिलांनो स' लोगोफोर भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टिं मोनोब्ला नायलांबाय था जोबजासिम सिखाराखै नै बिसिनायावनो दङ सिखाराखै सिखारनोसै आरोना नै दासो सिखारदो जा गोजांदो दिनै सर खुवा खुसोदो सिखारनोसै नै मुजा गानबाय मुजा गानाबा जाया दासो मागो जोबना जि मागो बायदि जादो नै ओरैबायदि खुवा खुदो इथिं नै नायलाय जा खुहा खुदो आयु बाहेराव बारै ओंखारगोन ना जाबाय खोमसिथार आलनानिफ्राय मोनसे जि लानानै जोमनोसै गोजांजोब्बाय आयु जाबायदि खुहा खुदो आयु जा खुहा खुहादो नै मैया आङो मादैलानिफ्राय फुल लाबोनायखौ इयाव दा बाल्थिङाव हा होनानै गायना होबाय आरो नै थांजाया गायना होबाय गलाब बिबाराबो जा बारदों नै आइया बासन सुगासिनो फुंनि दासो सिखारदो बादुलि नालाय आङो नै बिमाया जा ओंखाम संगासिनो दोङो ओंखाम संबाय थादो बाहेराव आरो ना अर सायथ'थ' अरदाबाव न'नि अरदाब सिङाव सङाखै बाहेरनि अरदाबाव संदो आरो ना अर सायनोबो गाहाम नांदो फुंनि ओंखाम संबायानो जा बिमाया जा स्पिड मावखायो फुङावनो सिखारो मावगासिनो हुलुस दुरुस लोगोफोर सेख्ला सिबखांबाय आरोना ओमफ्राय जा गरम मोनलायलायबाय थान्दा मोननायानो दा हाथाय हुनोसै मोखां सुनोसै ओमफ्राय फुंनि जानाय लोंनाय लाहार फाहार फुंनि जानायखौ जानोसै आरोना हाथाय हुनोसै जलि मटरा गाज्रि जानानै दङ बेखायनो दैखरावसो खावनांबाय थादो आरोना माथि नांलायलायदो लायबाबो जाया दै गांबाय दै लोंनोसै बोरैबा गेस जानाय मोनसोदो फिथा जायै बोरैबा नांदो आरोना आइया बेदरसो एवदो यानि आंखौ फिथा जानो लेहरासो माहानि आङो मोनजाखै नोंसा फिथा बनायदोंबालाय आरो थुबसेयाव देनानै आंखौ होमबाबो मोनसेबाबो जानो लेहरनांगौमोन ना आंनो मोनजाखै 25ताबा होमबा मोननैयाव खैथा मोननै होबा दे मोनसेखौनो हो होमबा माबा थागोन माने टेस्टआ थागौमोन आंनो मोनजाखै मानसिफोरानो जाबाय सोर जानाय मालाबा सोर जाना आंसा नों होनायखौनो थर गैया होमबा गावसोरनि फिथाखौनो आं होआखै सोरथो होनाय दाइरेक्ट होनाय आं न'आव थायाखै आरो आंखौ लेहरबानो जायो नोंसानि फिथाखौसो थुबसेयाव देनायखौ जानाय नायनो लुगैदोंमोन माबायदि थुबसेयाव देनायबालाय आरो माबायदि जायोथाय थुबसेयाव देनाया बैसानाव सफैनायानोलाय गावसानाव नोंलाय माथो थुबसेयावसो देनानै जाहोगोन होननाय फिसाज्लाखौ मोनबाय दा गैला नै नै गैला फिथाया फिथा गैला माहानि फिथा मानता फिसा माइरं गैया माबा
होफायनि हे माइरंखौनो जागा जागा ओरैबायदि थेमालि बुंनायखौनो माने नंगौ बायदि माने आं ओरैनो बुंदोंमोन आरोना फिथा जानायाव रासिननानै बेखौनो नंगौ बायदि होननानै बुंसोबाय जागा जागा थेमालिबो मिथिया जेबो मिथिया आरोना बेयो बेंग्रिसियान मानसिना मा बुंनो नै अर सायबाय थादो मोनाखै जोंना बेदरा मोनजासिगोन नै आयंमोन फैदो आबैमोन गामिनि नैबे न' खाथिनि लोगोफोरनो फिथा जानो नागिरदों फुङाव सेख्ला सिबखांबाय मोखां सुखांबाय हाथाय खंबाय बाखिखिनिखौ ओंखाम मैगंखौ मालाय आइयानो संजोब्बाय मालायनिया मालाय गावआनो जा मावखायो बिसोर माने मावनाया स्पिड जाबाय स्पिड नालाय इसनिया मालाय आवगोलनि माने मेंनो रोङा इखायनो जा मावो आरोना गावसोर मावो मालायखौ नेलायलाया आरोना सिखारनायाव अबसे बादुलिना जोङो लेट सिखारो सा गैया माने जोब्बायनो साया इसोर लोंजोबनानै फुदुंफिनासै गाइखेरालाय दङ दैजोंनो जादो आरो आङो इसोर जाखांजोब्बाय आंहा दासो जादों ओइ ओंखाम जानोसै फुङाव ओंखाम जायाबानो जाया बेखायनो जों मटिटि आरोना फाग्ला नङा जायो आरोना फुं सामफु मोना बोथिथाम जाखायो स' नै फुंनि ओंखामखौ जानोसै नै बेदर बेयो अमा बेदर ओमफ्राय नै बेयो आलुजों पियास बिलाइजों भाजि संनाय बिलाय आरोना र' आं खिन्थिनि नैया जानोसै एबाराव जानोसै बाहेराव सादो बाहेरनि सेख्लायाव अर खाथियाव जादो आरोना नै अमा बेदर